हेलौ खुलुमबाय लोगोफोर आंनि चेनेलाव नोंथांमोनखौ गासैखौबो बरायहरबाय अननानै आंनि भिडिअखौ बयबो साबस्क्राइब लाइक कमेन्ट शेयार खालामबानो जाबाय आङो नै खारौ खान्दाय गोखा गोखै आरोखि बिदि मैथाजों नाथुर संगोन खारौ खान्दाय एवगोन भाजा अब्ला आं सायलांसै नायलांबाय थादो लोगोफोर अखा हाबाय नायनाय आं भिडिअ बानायबाथाय अखा हायो जारलासो देन्थाखौ नै बेबायदिखौ गोरा गोराखौ गारबाय बे मैथाया जोंहानि खाथिनि न' खाथिनि आरो आयं जानाय गामिनि आयं जानाय होफैदों ओमफ्राय नाथुराबो मैया बायखानाय दंखायोमोन बेखौनो एवनानै दोन्दोंमोन आरो बेजोंनो संनोसै अखाजोंनो साउन्डखौनो बारा मोजां खोनाया रायलायनायखौनो खारौ खान्दायखौ सोर सोर जानो मोजां मोनो लोगोफोर सायखांबाय लोगोफोर नै आङो दा सुनानै लाग्रोनोसै ओमफ्राय सुनायखौथ' देखायनो हाला नालाय हाला अखाबो हादों बेखायनो आङो सुनानै लानानै संनायखौल' एसे देखायलांसै लोगोफोर अब्ला नायलांदो थाव होआ आङो संख्रिल' होनानै संगोन ओमफ्राय नाथुर होगोन ओंखाम जानोसै आं नै लोगोफोर लाबाय नै मैथा बे भाजायानो गोखै बे भाजाया बारा गोखा जायाखै माने नाथुर होबा गोखा जाया बारा नाथुर गोजा नाथुर जानो मोजां मोनो ना मोना लोगोफोर कमेन्टआव खोन्था
जाग्रोनोसै बाय बाय